आसाम सरकारा रायजोआव 1 कौटि बिफां फुलि गायनायनि थांखिजों अमृत ब्रिक्स आन्दलन मुङै बिफां फुलि गायनायनि मोनसे जांख्रिथाय हाबाफारि जागायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोआव 1 कौटि बिफां गायनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय दासान्दि रायजोनाङै बिफां फुलि गायनाय हाबाफारिया मुखुबै सोलिगासिनो। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय दलजरा गामियाव दिनै देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जायो। दिनै फुंबिलि समनिफ्राय दलजरा गामियाव गासै 600 बिफां फुलि गायनाय जायो। बे बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै 30 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारियाबो बिफां फुलि गायो। लोगोसे बाहागो लाबावो देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि अशोक गयारी आरो दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि आरो मावथिफोरा। मिडियानि गेजेरजों आं गासैबो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आङो गिबियावनो गोजोननाय जासिग्रोयो नैबे समाव, मानोना दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो बेबायदिनो जोंहा आसाम सरकारा जि मोनसे आसनि लादों, जे अमृत जि बिफां गायनायनि जि मोनसे आन्दलन, बे हाबाफारियाव गासै 1 कौटि जि बिफां अल आसाम गायनायनि मोनसे हाबाफारि लादों। बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलाव दाख्लै बावैसो साननैसो सिगां अदालगुरियाव 10 लाख दंफां फुलि गायनायनि जि हाबाफारिया सोलिबाय थादों। बेबायदिनो बाक्सायावबो 4 लाख बेबायदि बिफां गायनाया सोलिदों। थिग बेबायदिनो जोंनि बे देबोरगाव समस्तियावबो जों दिनै बे दलजरा गामियाव जोंनि देबोरगाव ब्लक इउपिपिएल आरो बालाजान थिनालि प्राइमारिजों मिलायनानै जयै जोङो दिनै 600टा बिफां जि मोनसे हाबाफारि जों गायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। निसय नोंथांमोना नुदों। मानोना आं बेखौनो मेसेज होनो सानदों, बिफाङा जोंनि थाखाय इम्परटेन्ट बुस्थु। मानोना जों बिफां गैयाब्ला जों मानसियाबो थांनानै थानो हाया। मानोना दिनै नुबाय जोङो गोबां जोंनि ओनसोलाव बिफां लाइफांफोरखौ दानफायनानै गासैबो थेर बेथेर जाबाय, जायनि जाहोनाव दिनै जोंनि बारहावाया गाज्रि जादों। गोबां जों बेमार आजारफोरा जोंहा मोनसे समस्यायाव फैदों। बिनिखायनो जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों, साफ्रोमबो व्यक्तिफ्रा न'आव फांसेब्लाबो फांनैब्लाबो जाहाथे बिफां गायनानै जोंनि थांनानै थानाय राहा लामायाव जाहाथे जोंनि बारहावाखौ जुदि गोग्गो खालामनो हायो, बेखौनो आङो गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय आं मेसेज होयो। दा ओंखायनो नैबे उद्देश्यखौ लानानै जोङो जि अमृत जि बे बिफां गायनायनि जि मोनसे आन्दलन, बे आन्दलनखौ लोब्बा लानानै जोंबो दिनै देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय बे दलजरा गामियाव जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ जोङो मावदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे बिफांखौ गायनायजोंल' नङा, जों फोथांनानै लाखिनांगोन। आरो बेखौ जों जेब्ला फोथांगोन अब्लासो जोंनि जिखिनि दिनैनि बे जि सिमांफोरा जि थांखि लादों, बिथांखि लादों, जि अमृत जि बिफां गायनायनि जि मोनसे आन्दलन, बे हाबाफारिया जाफुंसारगोन होननानै आं सानो। आरो बेनिखायनो बे दलजरा गामिनि आरो लोगोसे जोंनि देबोरगाव समस्तिनि लोगोसे बालाजान थिनालिनि प्राइमारिनि कमिटिनि बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों, जाहाथे बिथांमोना बिफांखौ गायनायल' नङा, गायनायजों लोगोसे जत्न खालायनांगोन। मानोना जों बेखौ फोथांनाया जोंनि थाखाय गिदिर मोनसे जों कर्तब्य होननानै आं सानो। दा ओंखायनो आं सानो बे बिफांखौ फोथांथारनांगौआव, जिहेथु आंनिबो न' बे दलजरा गामिया, दा ओंखायनो आं सानो बेखौ जोङो जत्न लागोन। आरो जेब्लायबो जोङो थांनाय फैनायनि सायाव बे बिफांखौ जेब्ला जों गायबाय, बे 600टा बिफांखौ जों जेरैखि जाया फोथांनायनि जे मोनसे हाबाफारि, हयथ' निस्सय नोंथांमोना फैगोन बोसोराव हयथ' बे बिफांखौ खबर लानो हागोन, फांबेसे थांगोन, फांबेसेया थिग जागोन। दा बेखौनो आङो गासै रायजो राजाखौ खावलायबाय, जाहाथे बिफां गायनानै बयबो न'खरफ्राव न'खर न'खर जाहाथे बयबो बिफां गायो। आरो साफ्रोमबो दैदेनगिरिखौ आं खावलायदों, बिफां गायनानै जोङो बिफांजों गोबां रोखोमनि जोङो सान्दुंनिफ्रायबो जोङो जानगाराव थानो हायो। आरो जोङो बिफांनिफ्राय जोङो मोजां गोग्गो बारहावा जों मोननो हायो। दा ओंखायनो बिफां गैयाब्ला जों थांनानै थानो हाया। आरो बिफाङाबो मानसि नङाब्ला थांनानै थानो हाया। माने बिफां आरो मानसिजों जेब्लायबो मोननैजों मोनसे होननानै सानो। मानोना अक्सिजेन आरो कार्बन डाइ अक्साइडआ जिखुनु जों मोननैजों मोनसेया जोङो लालायलायो। दा ओंखायनो आं सानो मानसिया थांनानै थाब्लासो बिफाङाबो थांनानै थागोन, आरो बिफाङा थांनानै थाब्लासो जों मानसिया थांनानै थागोन। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार, क'क्राझार।